इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफआव फैदों दा बे जाहैबाय साफा सानै लिडारनि थाखाय आङो दुखु मोननानै थारमाने बिपिएफआव जयनिं जादों आरो बे बर'निनो मोनसे पार्टिखाय दिनै आं बे आंनि वार्कारफोरखौ लानानै आं बिपिएफआव जगदान जानाय जाबाय आरो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गुबुन जायगायावसो दंफैयो जायखियानो जाया मानो हानजा सोलायनाय बा गोदान गोदान राजखान्थियाव हाबहैनाय थांनाय फैनाय बियो दा सोलिसिगोन खारन बिधान सभा इलेक्शना नै दा सफैलायबाय एमएलए इलेक्शना बिपिएफनिफ्रायबो इउपिपिएलआव थांगोन इउपिपिएलनिफ्रायबो बिपिएफआव फैगोन बिजेपिनिफ्रायबो कंग्रेसआव थांगोन कंग्रेसनिफ्राय बिजेपियावबो थांलाय फैगोन थांलाय फैलाया बे जालायगोन बे बोथोरा जेब्ला इलेक्शन खाथि जायोना अब्लानि समाव जायो पार्टि सोलाय सोल' लिडारनिफ्राय उन्दैसिम नङा होमबा बा गोजौ थाखोनिफ्राय गाहाय थाखोसिम पार्टि सोलाय सोल'आ जायो पार्टि सोलाय सोल'आ ओरैबायदियाव जायो माब्लाबा हमनानै ला सोरबा दोलोनियानो सोरबा सासे दैदेनगिरिया चेयारमेननि बा गुबुन गुबुन बिथिंनि दैदेनगिरि फिसा फिसौ दैदेनगिरिफोरखौ मालाबा एखनबा बायदिसिना बाथ्रा बुंगोन बावहायनो दुखु मोनबाय ब्लड थांबाय बे पार्टि सोलाय सोल'आ बे दानिल' खोथा नङा जायफोर हाथियार लानानै नांग्रा हान्जा बै हान्जायावबो सोलियो खारन बेखौ जोङो जेब्ला एनडिएफबि आफादा सिजफायाराव दङमोन अब्लानि समाव एनडिएफबि हान्जानिफ्राय बै मोनसे हान्जायाव बै मोनसेनिफ्राय बै मोनसेयाव थांनाया सोलिलायदोंमोन आरोखि फरायसा आफादनिफ्रायबो मालाबा बनसुआव फैगोन बनसुनिफ्राय आबसुआव थांगोन बेफोरबायदिया जाद्लायो बयनिबो दोलोआवनो मोनसेयावल' नङा बिदिखौ मा बेमार होननांगौथाय नङा होनबा थ' जिखियानो जादोला आं बावहाय बारा बाथ्रा बुंनो सानाखै मैयाहाय हाग्रामा महिलारि सारनि मोनसे बुंनायखौ नुनो मोनदों स्ट्रं बिटिसि स्ट्रं जानायनि खेथ्रआवहाय आरोखि बिपिएफ दोलोनि हाग्रामा महिलारि सारा ओरैबायदि बाथ्रा मोनसे बुंदों आसामा स्ट्रं जाब्लासो बिटिसिआ स्ट्रं जागोन बेखिनि बाथ्रा एबारनि मुल मन्त्र होनना बुङोना मा होनो स्ल'गाना बेनो जाहैबाय आसामा स्ट्रं जाब्लासो जोंबो बिटिसिआ स्ट्रं जागोन आसामा दुरबल जाब्ला बिटिसिआबो दुरबल जागोन नङा होनबा खोथाया बे आं बावहाय बारा बाथ्रा बुङा नोंथांमोना जायफोर बे मोनसे स्ल'गानखौ बिटिसिनि स्ल'गानखौ खोनासंनानै बा नायनानै कमेन्ट सेक्सनाव एसे फोरमायहर लोगोसे मैया दतमायावहाय जयनिं हाबाफारि दङमोन इउपिपिएलनि बारग' चेयारमेन ना मा होनो चेयारमेन गावनि वार्कारफोरखौ लाफानानै बिपिएफ दोलोआव हाबफैदों खारन बियो सोरबा सानै साथामसोखौ इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि मोननानै इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव हाबफैदों मा गाज्रि मोनखोथाय पार्टियावथ' आरो सोरबा सासेया नङा सोरबा सासेया बुंखागोन बेखौथ' आरो दुखु मोनलायनांगौ दरखार गैया बे आरो बाथ्राया जों नायग्रोनानै लानि आरो नैबे मोनसे क्लिपखौ भिडिअ ससेखौ आं नोंथांमोननो होनि नोंथांमोना बावहाय जायफोर आंनिख्रुइबो सेनियरफोर बा बैसोगोरा सुबुंफोरा नायसनदों बेयाव एसे गोलावै फोरमायहरोब्ला मोजां मोनगोन जाहाथे जोंनि सेनियरफोरनिफ्रायबो आंबो सोलोंना लानो हायो माखासे बाथ्राखौ खोनासंग्रोनि एसे আমার মূল মন্ত্রটো হল বিপিএফ দলৰ মূল মন্ত্ৰটো হল অসমটো ষ্ট্ৰং হোৱা মানে বিটিচি ষ্ট্ৰং হোৱা বিজেপিৰ লগত মিত্ৰতা থাকিব অসম ষ্ট্ৰং হোৱা মানে বিটিচি ষ্ট্ৰং হোৱা বুজি পায় মিত্ৰতাটো ছাৰ কেনেকুৱা হ'ব কি মিত্ৰতা এই এছেম্বলি ইলেকশ্যনত এনডিএ বুলি কৈছে কি মিত্ৰতা এনডিএ তাৰমানে আমি কৈ আছো অসমটো ষ্ট্ৰং হ'ব লাগে অসম ষ্ট্ৰং হোৱা মানে বডলেণ্ড ষ্ট্ৰং বাছ
जे आं UPPL-आव चेयारमेन हिसाबै 5 बोसोर मावदों थिगैनो 5 बोसोर मावनायाव जे एक्सपिरियेन्सखौ मोनबाय बेखौ लानानै आं बारा जेबो बुंथ'ला दा आं मानो UPPL-खौ नागारनानै BPF-आव फैदों दा बे जाहैबाय साफा सानै लिडारनि थाखाय आङो दुखु मोननानै थारमाने BPF-आव जयनिं जादों आरो बे बर'निनो मोनसे पार्टिखाय दिनै आं बे आंनि वार्कारफोरखौ लानानै आं BPF-आव जगदान जानाय जाबाय आरो BCDC हिसाबै जा खामानि जानांगौ बेथ' नोङो PNRD-निफ्राय जायो दा बेखौ समानैनो आङो जे BCDC सालायनायाव खुनु पार्टिनि खोथा लानानै आं सालायखायाखै समानै आं बयनोबो जाहोनांगौ जा सरकारनिफ्राय सुबिदा मोननायखौ आं होजोबनाय जादों दा बिनि थाखायनो सरकारजों थायाब्ला बे पाब्लिकफोरा सुबिदाखौ मोना बेखौबो लानानै आरो आंनि माखासे जेनेबा नों जोंनि वार्कारफोरनि गेजेराव एसे बेले बेजे सोमजिनायाव आं दिनै BPF दलाव दिनै बर'नि मोनसे दल हिसाबै जयनिं जानाय जादों BCDC टटेल आंनि मेम्बार गासिबो एक्स मेम्बार ओमफ्राय आं चेयारमेन जाबाय आरो प्राइमारिनिफ्राय 15 जनसो दं माने प्राइमारि मेम्बारफोर भाइस प्रेसिडेन्ट बा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बे गासै लानानै जोङो मथा मथि 60-70 जनानो जयनिं जाबाय आरो